হাতে 15 दिन समय दंख ताको आईपीएफटी टिआर दंग सेक्रिफाइस खालायनाय इलेक्शन बागै जुदि खालायनानै नांखांखो खालायनाय नों बुजाकारि फायदि जों बुजाकान्नाय बायदि आगरतला आस्तबल मैदानाव सारा त्रिपुरानि त्रिपुरानि बुसकांग बन पेपर सही रलायनाय जतखन अफ दि टिप्रालेन टिक्लायनाय आसा पदन्त जों नेशनल पॉलिटिकल पार्टी बे जों एलायन्स थांया होनाय बायदि हिम्मत दंखाय जों चेलेन्ज लायनाय बायदि आगरतला आस्तबल मैदानाव जों बन पेपर सही रलायनाय आहाय संनाय आहाय रोनाय ताबुक अरण्य नतुन बाजार मालबास आंदोलने तुम्हें 25 नतुन बाजार मालबासा कौनसे 300 फाइले जागो नाय ताइबो बना बुडुदि तिनि फुंगो कुनै चखायलांखा सिटिंग एमडीसी आईपीएफ तिनि प्रूफ रुई मानो आईपीएफ तिनि सेंट्रल कमिटी नि लीडर न जों तिनिसो पर्यन्त नट अ सिंगल लीडर न फन जों नेशनल पॉलिटिकल पार्टी जों थांनानै रियाखौ एवं सब थांयाखौ निनि स्नाममानि आबो बुमोहाय अबनि सेहेराना नायनानै बागै जों 2021 भोट लायखा अबनि रेजाल्ट मानानै बागै 2021 जों भोट लायखा थांनाय लोकसभा इलेक्शन 2024 बीजेपी नि सिम्बल एवं त्रिपुरा माथानि बरक जोंनो फाइ प्रस्ताव रुपायखा समर्थन खालायदि और लोकसभा इलेक्शनलाय जों जातिनि साथे जों खालायदिखा जातिनि साथे जों कैंडिडेट लिया अबनि बागै ननै थानियो अबन आनि कबमं तंनाय आं ताबुक ऑन कैमरा बुसकांगा सावो अब पॉलिटिकल बास हाया 12 तारिख इलेक्शन होंनाय समय दंखो तिनि कय तारिख तिनि 24 तारिख 6 दिन तैयां 12 दिन कांकाय 18 दिन 17 दिन दंखो हाते 15 दिन समय दंखो ताको आईपीएफटी टिआर दंग सेक्रिफाइस खालायनाय इलेक्शन बागै जुदि खालायनानै नांखांखो खालायनाय नों बुजाकारि फायदि जों बुजाकान्नाय बायदि आगरतला आस्तबल मैदानाव सारा त्रिपुरानि त्रिपुरानि बुसकांग बन पेपर सही रलायनाय जतखन अफ दि टिप्रालेन टिक्लायनाय आसा पदन्त जों नेशनल पॉलिटिकल पार्टी बे जों एलायन्स थांया होनाय बायदि हिम्मत दंखाय जों चेलेन्ज लायनाय बायदि आगरतला आस्तबल मैदानाव जों बन पेपर सही रलायनाय अब हाय खालायनाय हांकांकाय अ एडीसी इलेक्शन करबुक हातियो फायै मकलनि मुक्ति खिक्लायै नाटक खालायमानि जागावले आईपीएफ केसव थांनाय अब हाय जाते दिनै बिसिंगता अंथम बसकांगने 12 तारिख सुस्थ भाबे भोट होनाय और करबुकनि जत रांखानि तातुक तेबुक सना आं कबमं नारनाय आईपीएफ 18 बছর काटुचै किन्तु एडीसीओ नट ए सिंगल सिने एमडीसी ताउपन जों सगरि मायाखौ जे दिनो बसकांगनि 12 तारिख एप्रिल इलेक्शन होंनाय 17 तारिख रिजल्ट होंनाय